हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव बेखौनो बुंनो सानदों, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जिउआव गोबां रोखोमनि गिनाय फैयो। बेफोर गिनायफोरा जाहैबाय हारसिङै गसंथानायनि, गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय खामानि जागायनायनि आरो बे खामानिखौ जागायनानै बेखौ फोजोबनांगौनि। एखमब्ला गिनाय फैयो लाइमोनफोरनि जिउआव गाव गावनि जिउनि थांखिखौ जाफुंसार होनो आवगायलांनाय समाव सोरबा सोरबाया बेसेन गैयै खालामनायनिबो आरो सोरनिबा गोखा रावनि सायावबो। आरो बयनिख्रुइ देरसिन गिनायानो जादों गावनि आथिङाव गसंथानायनि आरो संसाराव थांना थानायनि लामाखौ गावनो हारसिङै नागिरलांनांगौनि। बेनि थाखायनो आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बुङो, जिउआव थांनानै थानायाव गावनि जिउनि थांखिखौ जाफुंसार होनायाव गोबां रोखोमनि मोजां गाज्रि सुबुंफोरखौ जोङो लोगो मोनखायो। जाय मोजां मानसि बियो जेब्लायबो मोजांनि बोसोन होयो आरो जाय गाज्रि मानसि बे मानसिया नोंनि मोजांखौब्लाबो गादबनानै दोननो नाजायो आरो माखासे सहायनो हाथावै रावफोर बुंनानैबो नोंखौ लाजि फोनांनो नाजायो। बिनि थाखायनो जोङो बयबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोङो सांग्रां जानांगोन, जाहाथे जोङो बैसोर सुबुंनि नोजोरनिफ्राय जोङो बारग'नो हायो। जों जुदि बिसिनि गाज्रि नोजोरनिफ्राय बारग'नांगौब्ला जों बिसिनि बुंनाय रावफोरखौ खोनासंनो नाङा आरो खोनासंनांगौ जायोब्लाबो फारसे खोमाजों खोनासंनानै फारसे खोमाजों हगार हरनांगौ। अब्लासो जोङो जोंनि जे लानाय थांखि बे थांखिया लासै लासैब्लाबो जाफुंसारहैगोन आरो जिउआव जोङो गावखौनो खुसियाव दोननो हागोन। बेखायनो जों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोजां सुबुंफोरनि मोजां राव मोजां बोसोनफोरखौसो खोनासंनानै जोंनि जिउआव जोङो आवगायलांनांगौ। अब्लानो लाइमोनफोरनि जिउआवबो गिनो गोनां जेबो गैया। एसेनोसै लोगोफोर, बाय बाय।